आसाम आर्मी सिपाही हिरालाल देबबर्मा कल्याणपुर थाना बिसिंनि न' गोथै मानमानि थांनाय फेब्रुवारि तालनि सालसि सालमारिव प्रिय कफंजाखायबाय बे आब्रा प्रियैनो कल्याणपुर थानानि पुलिस बेलायखे साइटआवै साकथारै नायथुकमानि उल्लु खरकसा मंगल ग्वाला मंगै खरकसानो रम्मानि दैबनो कुदति साजाखा हायनि हाय रिमानो नाहुजाखिखा लकाबो ते आबुनि उल्लो साइमान जाखा मंगल ग्वालानो बुथारो नै दाबक जरा फियाबा कक्टमानि बिसिंतै दैबो जंखा खायजाखा पुलिसनि अंगै मंगल ग्वाला रां 2 लाख रथाय दङ हिरालाल देबबर्मानो हलै आ रां 2 लाख रथाय बायदे बुथारखा आबुनि बागै जंखा खायजाखा फियाबा अमनो सय सय कक्टमा सयख हलै पुलिस साखा